माने बाहाय माने प्रथम फार्स्ट माने सेरफांगुरि नेपालपारा पिसिडिसिनि आन्दाराव एबार बोसोरनिफ्राय फार्स्ट माने मोसौ बाजार खुलिनानै होफैबाय बहुत माने गोजोननाय मोनबाय माने आगोलहाय गैयामोन बाजारा ओमफ्राय एबारहाय फार्स्ट जाजेनबाय आरो टेन्डाराथ' जानानै थांदों 18 जुनावहाय दा जोङो माने दा दिनैनिफ्राय माने जोङो ओपनिं खालामनानै होबाय आरो खुलिनानै होबाय बाजार खुलिनाय जागोन मोनथाम दङ जोंनि आन्दाराव दतमा ब्लकनि आन्दाराव रामपला जाहैबाय रामपल केटल मार्केट बेयो आगोलनिफ्राय पुरानानिफ्राय दंबाय थाखायोमोन बनरगावआवहाय एबार गोदान जाबाय बेबो 50,000नि बेबो ब्लक लेभेलाव जादों आरो नैबे जाहैबाय नेपालपारा आरो रामपला BTC एरि माबायावहाय टेन्डार जादों आरो सामोदि नोंथांमोननिसिम जोंनि नेपालपारा सेरफांगुरि गौहाट कमिटिनिफ्राय दा आङो खोब गोजोननाय मोनदों मानो होननानै बुङोब्ला बै जोंनि माबा लकडाउननिफ्रायनो जोंनि बाजारा जोबनानै थांदों ओरैनो दाम फार्टआव रामफल बिलोआवल' दंमोन फुराना बाजार बेबो जोबनानै थांदों दा गोबांथार रायजो राजाफ्रा बिनि सायाव भुक्तभोगि जानानै थानांदों दा जों रायजो राजानि साननायखौ गिबिनिफ्रायनो जोङो सानबाय थाबोदोंमोन बाजारखौ बोखांफिननांगौ गौहाटखौ जों खुलिफिननांगौ बेबायदि सिन्था धारणाजों जोङो ज' सावरायलायनायनि गेजेरजों दिनैहाय जोङो मोगथाङाव नुजाहोनो हाबाय आरो जों बेखौ थांनानै थानो थाखाय रायजो राजानि गेजेराव जोङो हाबै बुंनानै बे बाजारखौ जोङो फोथांनायाव कमिटिया स्ट्रं रल लागोन आरो जोङो लोगोसे बिभिन्न जायगानि बेफारिफोरखौ लेंहरनानै जोङो नैबे जायगायाव नुजानानै फाननाय बायनाय खालामनो थाखाय जोङो बिथांमोनखौबो जों खावलायगोन आरो प्रशासनिक बेलायावबो जोङो बिथांमोनजोंबो जगाजग खालामनानै जे जोङो BTCनि आन्दाराव जे गौहाटखौ खुलिफिनहोबाय दा बे गौहाट खुलिनो मोननायाव जों खोब गोजोननाय मोनदों दा गतिके जाहाथे फाननाय बायनाय लांनाय लाबोनायाव प्रशासनिकनिफ्राय जेबो उसुबिदा खालामा बिनि थाखायबो जोङो प्रत्येक माने थाना थांनानै जोंनि गोदान हाथाइ खुलिनायखौ जोङो बिथांमोननो इनफरमेसनखौ जों हैजोबगोन जाहाथे जोंनि फाननाय बायनाय आरो लांनाय लाबोनायाव जेबो उसुबिदा जाया बिनि मेइन थांखिया जाहैबाय दिनैहाय गामियाव रायजो जानाय मानसिफ्रा दाउ अमा मोसौ मोसाजों जरित दङ दा बेखौ फिनानै जुदि मार्केट खालामनो मोनाब्ला फाननाय बायनाय जायाब्ला बे फिनायनि मुल्यआ जेबो थाया दा गतिके गामियाव थानाय जोंनि आइ आफा बिथांमोनहा बे सर्सजोंनो गाव गावनि गथ' गथायखौ लालन पालन खालामो माबा गथ' गथायखौ फोरोंनायाव जथेस्थ' जोङो हेफाजाब मोनो ओंखायनो जोङो बे दाउ अमा मोसौ फारौ फिनाया जाहाथे जोंना स्ट्रंसिन जायो रायजो राजाजों क्ल'ज रिलेसन लानानै बाजार थायोब्लासो जिनिसफोरखौ फिसिनो आरो बिनि उचित मुल्यखौ मोनोब्लासो जोंनि आइ आफा रायजो राजाफ्रा गोहो मोनो आं बेखौनो फोरमायनो लुबैयो जे दिनैहाय गोबांथार जायगायाव मिथियाखै बे मिडियानि गेजेरजों जाहाथे नेपालपारानि सेरफांगुरिनि बे गौहाट गोदानै खुलिनायाव रायजो राजाफ्रा लोब फैनानै जगदान होयो गावनि नांगौ माबाफोरखौ मुवाफोरखौ लाबोनानै फाननानै उचित माबा मोनो बेखौ आङो रायजो राजाखौ आं खावलायो जाहाथे प्रत्येक गामिनि प्रत्येक एरियानि प्रत्येक ओनसोलनि रायजो राजाफ्रा फैनानै जोंनि गौहाटखौ जगदान खालामफैयो आरो जाफुंसार होयो आं बेखौ खावलायहरगोन आरो बाजाराथ' गोदान हिसाबै मोसौआबो बुरजा गाखोखादों नोंथाङा मा बुंनो सानो जोंनि दैदेनगिरिफोरखौ आंथ' साबायखर मोनबाय जेरै मोसौ बाजार सेरफांगुरि नेपालपारा एलेकायाव खुलिनानै गोजोन मोनबाय आङो जोंहा मोसौबो फाननो मोना माबो मोना बेसेबां 7 बोसोर गोजोन
बेसेबां खस्थ' जादों दा नै बाजार खुलिनानै जोंहा मोजां मोनबाय नै आं मोसौबो मासे लाबोबाय 7,000नि फानबाय ओमफ्राय कमिटिनिफ्राय 300 थाखा बक्सिस मोनबाय आर'नाइ मोनबाय बहुत धन्यबाद मोनबाय आङो नोंथाङा गिबि खेब फानगिबि रायजो राजानिसिम मा फोरमायनो सानो आं मोजां मोनबाय बाजार खुलिनायखाय रायजोफोरखौ मा बुंनो सानो रायजोफोरखौ मोजां मोनबायब्रा आङो आदि रायजोफ्राबो बाजाराव लाबोनानै फानथों जोंनि सेरफांगुरि नेपालपारा बाजार खुलिनो मोनबाय मोजां जाबाय ধন্যবাদ ভাল লাগছে বহুত ভাল লাগছে যাতে আৰু আমাৰ হাৰকামা স্যার যাতে বাজারগুলা আরো ভাল করে চলাবার দে যাতে কি করে রাস্তাঘাটে কোনো অসুবিধা না যাতে না হয় আর যেন মানুষগুলা গরু বেচা করিবার লাগে সবাই পয়সার দরকার হয় কিবা ঠেকা হয় বেচাবার না পায় বহুত অসুবিধা হয় কিবা ল'ৰা ছোৱালী পরিবার কারণে পয়সা না পায় গৃহস্থ মানুষ এটা কারণে বহুত অসুবিধা পাইছে এখন বাজার খুলছে বহুত ভাল লাগছে ভাল বাজার খুলিবার লাগে ভাল হবার লাগে আর যাতে ডেভেলপ হবার লাগে শিরবাঙ্গুড়ি এলাকাটা ভালো হবার লাগে খুব ভালো হ্যাঁ রাজার কারণে বহুত ভালো হল বাজার গরু মানুষ হ্যাঁ শিবরামগুড়ি বাজার ওপেনিং গরু বাজার ওপেনিং করাতে আমার খুব আনন্দ লাগিল তো রাজ্য রাজাকেও আমি অনুরোধ করব সবাই এই বাজারের মধ্যে আসিয়া সবাই গরু বেচাবার আসবেন আর পাইকারি গেলেও আমি কয়ে আছে যাই যেখানে থাক আসি এখানে গরু কিনবার আসবেন তারপরে আমার একটা অনুরোধ আছে আমার এই রাস্তাঘাট যাওয়া চলাফেরা করার মধ্যে যাতে আমার কোনো হ্যাম্পার না আসে এইটা আমি বাজার কমিটির কাছে অনুরোধ করিয়া আমার কথা আমি শেষ করিল।